पहलगामनि जि हत्याकाण्ड जायो जे 28 जन जि टुरिस्टफोरखौ जायफ्रा दाय गैयामोन बिसोरखौ बुथारनाय आरो जि पाकिस्तानजों मदद होजानाय सन्त्रासबादिफ्रा बुथारदों होननानै दा प्रमाण जाबाय तो बे जोबोद दुखुनांथाव आरो बियो हयथ' जों साननो हायै रोखोमनि मानो होननानै बुङोबा दिनैनिफ्राय हयथ'बा माने 1983 बा 85 मायथाइफोरनि गेजेराव जानो हागौ आं एक्जाक्ट समखौ बावबाय जे जार्मानिनि माखासे टुरिस्टफोरखौ किडनेप खालामनानै बुथारनाय घटना बेनि समनिफ्राय लानानै दिनै जे 35-40 बोसोराव खुनु टुरिस्टनि सायाव एटाक जायाखै आरो जम्मु काश्मीरनि लकेल मानसिफ्राबो बुङो जे जोंनि संगादा भारतनि बै एक्सट्रिमिस्टफोरनि संगादा भारतनि आर्मि बा CRPFफोरजों जायो खिन्थु टुरिस्टफोरनि सायाव जेबो खालामफेराखैमोनबो बेनिखायनो हयथ'बा टुरिस्टफ्रा दिनै मोनसे शान्तिपूर्ण परिबेश फैबाय प्राय 2 बोसोर धरि हिंसा गैला काश्मीराव आर्टिकेल 370 को एबलिश खालामखांनायनि उनावहाय बावहाय दा इउनियन टेरिटरि जाबाय आरो लेफ्टेनेन्ट गभर्नरा शासन खालामदों दा थांनाय बाराव इलेक्सन खुंबाय अमर आब्दुल्ला चिफ मिनिस्टार जाबाय तो बे समसिमनि गेजेराव जिबादि मोनसे शान्ति परिबेश नुदों ओंखायनो टुरिस्टफ्रा आं मिथिनायाव फ्राय माने थांनाय बे बोसोरसेनि गेजेराव प्राय 10 लाखसो टुरिस्टफ्रा काश्मीराव बेरायहैदों दा बेनि गेजेराव प्राय 90%आनो इन्डियान आरो इन्डियानिफ्रायनो थाङो दा बे घटनाया जे दिनै इन्डियानि टुरिस्टफोरखौ धोरोम सोङै बुथारलायनाय जाबाय बियो काश्मीरनि इक'नमि जम्मु काश्मीरनि इक'नमियाव फ्राय फैगौ 10 बोसोरसिमाव बिराद गाज्रि मोनसे प्रभाब गोलैसिगोन बिनि थांनानै थानाय मानसिफोरनि लिभलिहुड खारन काहिनिफोरखौ देखायदों सासे मानसिया गराय मासेनि बिगोमा बेजों सानसेयाव बियो 4-5 हाजार खामायो आरो मास मोनसे खामानि मावबानो सारा बोसोरनि माने इनकामा फैयो तो खुनु काश्मीरी मानसिफ्रा बे जाथायखौ मोजां मोनाखै आरो ओंखायनो बिसोर दिनै प्रटेस्ट खालामदों खारन काश्मीरी मानसिफोरनि उदैयाव जि जोना होनाय बायदि जादों बिसोर जिजों माने थांनानै थायो बे थांनानै थानाय लामाखौनो बन्द खालामबाय ओंखायनो बिसोर काश्मीरीफोरनिबो फ्रेन्ड नङा दे आर नट द फ्रेन्ड अफ काश्मीरी दे आर एनिमि खारन बिसोर काश्मीराव गन्दगल लगायनानै भारतबर्षआव अर जोंहोनायाल'नो बिसोरनि टारगेट काश्मीरी मानसिफ्रा मा जायो मा जाया बेखौ नाया ओंखायनो भारतनिफ्राय दिनै मोनसे गिदिर भारत सरकारा थांखि लानानै आर्मि CRPF NDA माने नेभि गासिबो नामायजोबनानै दिनै मोनसे वार माने जुद्धनि मोनसे थासारियाव फैगासिनो दङ तो बेखौ जोङो मदद होनांगौ जे एबारनो जानो हागौ काश्मीराव आरोबाव बेबायदि जाहाथे निसंस बर्बर हत्याकाण्ड जाहाथे खालामनायनि सुबिदा एक्सट्रिमिस्टफ्रा मोना तो बेबायदि मोनसे परिबेश भारत सरकारा खालामगोन दिनै मोनसे जुद्धआव नामायबाय बे साक्सेस जादों नाथाय आसामनि सासे सोद्रोमा आमिनुल इस्लाम बिथाङा बे गोरोन्थि बुंदों सासे कनस्टिटिउसननि सिङाव समायखिरा लानाय मानसि आरो पाब्लिकजों इलेक्टेड जानाय मानसि तो बबेबा मोनसे अर्गानाइजेसननि दैदेनगिरिफ्रा माबा बुङा बे आलादा बाथ्रा सासे MLA आ संबिधाननि हेंथायै बुंनो नाङा आयेननि हेंथायै बुंनो नाङा ओंखायनो दिनै MLA जायोबाबो बेखौ पुलिसफ्रा दिनैहाय संबिधाननि एगेन्स्टआव बा आयेननि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायनि थाखाय एरेस्ट खालामनो गोनां जाबाय बे टटेलि रं